दिनै बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान, बर' बिजों सान। बेखौ गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कसुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै कसुगाव पाब्लिक हाइ स्कुलनि लांगोनायाव गेलेग्रा फोथाराव बेखौ जथायै खुंनाय जादों। आरो बेवहाय आंखौ आलासि हिसाबै हांख्रायनायखाय आङो बेवहाय नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो। आदसा नोंथाङा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बर' हारियावहाय बर' मिडियामआवहाय मा जेंना दं होननानै नोंथाङा सानो? जेंनायाथ' जोंहा गोबांथार दङ। बर' थुनलाइनि जेंनाफ्रा जाथिनि जेंना, जाथिनि इसु। बर' थुनलाइनि इसुसफ्रा बर' हारिनिनो इसुस आरोखि। आरो मेनलि जोंहा दा इसुसआव दङ जोंनि जे बर' बिजों, बेखौ जोङो 1963 मायथाइनि दिनैनि सानाव 10 मे खालि जोङो गुदि बर' फरायसालिफ्राव थिसनदोंमोन। दा बिनि बैसोआ जों दा साननानै नायब्ला नुबाय 63 बोसोर बैसोआव आगान होबाय। दा थेवब्लाबो जोंनि बर' बिजोंनि जे जेंनाफोर, बियो जोंनि सिगाङाव गोख्रों भाबै जेब्लायबो गसंथेबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जेरैहाय जोंनि इसुसफ्रा बेनो जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव थोजासे फोरोंगिरि जों मोननो हायाखै आरोखि दिनैसिमबो, सर्टेज। आरो बिनि उनाव जोंहा दंबावो मोनसे, जे जोंनि बर' ओनसोलफ्राव गोबांथार भेन्सार फरायसालिफोर गायसननाय दं। बेखौबो जों गोबां नाजासेयावबो दिनैसिमबो थालांनाय माखासे भेन्सार स्कुलफोरखौ जोङो सोरखारि खालामनो हानाय जायाखै। दा बे जोंनि बर' मिडियामनि भेन्सारखौ बारहोनानै जोंनि सोरखारि जेसेबां सोरखारि स्कुलफोर दङ बर' बिजोंनि, बेवहाय गोबां माने पस्ट लांदां जानानै थानाय मासिफोर दङ। दा रिटायार जादों, सोरबा एक्सपायार जादों, बिनि उनावहाय गोदान थिसनथाय जोंनावहाय नांगौबानो जों खालामनानै लानो हायाखै। जेब्लानाखि आसाम सरकारा बिथोन होयो अब्लासो बिटिसि सरकारा लानो हादों। दा बे खेथ्रआव जिहेथु जोंनि फोरोंगिरिफ्रा बोसोरे बोसोरे माने थैना माखासेया थैनानै रुंसारि जानानै आरो माखासेया रिटायार जानानै लांदां जागासिनो दङ। बे बेलायाव जोंनि बिटिसि सरकारा बेखौ संगे संगे थिसनथाइ होनो हायैयाव जोंनि फरायसालिफ्रा बिराद साफार जानो गोनां जादों आरोखि। दिनै गंफ्रोमबो गुदि फरायसालियाव साफा गाहामल' फोरोंगिरि दङ। दिनै गेजेर फरायसालिफ्रावहाय जेराव सिगांफ्राव 10 जन 12 जन बे रोखोम फोरोंगिरि दंमोन, दिनै दिनाव जों नुबाय रिटायार जानानै रुंसारि जानानै साबा गाहामल' दंसै, साब्रै गाहामल' दंसै। आरो नैबे अक्ट'बर नभेम्बर समाव आरो गोबांथार माने 5,000 6,000सो फोरोंगिरिफोर आरो बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर आरोबाव रिटायार जाबावसिगोन आरोखि। अब्ला माने जोंनि स्कुलफ्राव फोरोंगिरिफ्रा ओरैबायदि जाहैगोन, दा जोंनि गथ'फ्रा नार्भास जादों, जोंनि गार्जेनफ्रा नार्भास जादों जे बेबादि फोरोंगिरि गैयै स्कुलफ्राव जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो बोरै हगारबावगोन, बिथांमोनहा बोरै, फोरोंगिरिफ्रा बोरै सोलोंथाइ होगोन जोंनि गथ' गथायखौ। बेखौ लानानै जोंनि रायजो राजानि, जोंनि गार्जेनफोरनि खर'आवबो एसे नांदों बे जिनिसा। दा बेखौ जों सानो आथिखालनि जे बिटिसि गभर्नमेन्ट, मानगोनां बिटिसि सोरखारनि बा बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा, बेफोरनि सायाव सिन्था खालामनानै जाहाथे गोख्रैनो आगोल सेलेक्सन जानानै थाखानाय जोंहा 980सो पस्टनि थाखाय सेलेक्सन खालामनानै दोनखानाय दङ। बेखौ जाहाथे बिथांमोनहा गोख्रैनो माने थिसनथाइ होनानै जोंनि बे फोरोंगिरि आंखालखौ जासे माबानानै होयो, माने समाधान खालामनानै होयो। जों बेखौ जोङो थुनलाइ आफादनि जानानै जोङो हाग्रामा सारनिसिम जोङो खावलायहरदों जाहाथे बिथाङा बेनि सायाव थाबैनो इनिसियेटिभ लायो आरोखि। गोबां बर' मिडियामनि फरायसालिफोरा आथिखालाव थैलांनो हमगासिनो दं, दा बेनि सायाव मा बुङो? बेनो माने जेंनाफ्रा ओरैबादि, माने फारसेथिं जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा गैला, रिटायार जाबाय। दहाय आं बुंनायानो रिटायार जाबाय, सोरबा एक्सपायार जाबाय, बेनिफ्राय आरोबाव थिसनफिननाय गैला, जामलांगासिनो थायो। बेयाव
गार्जेनफ्रा नार्भास जानानै गाव गावनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव लांदों सोरबा इंलिश मिडियामाव लांदों बेबादि जागासिनो दङ आरोखि ओंखायनो जों खावलायदों जोंनि बर' बिजोंनि स्कुलफ्राव एसामिस मिडियामफ्रा जेरैहाय आग्लाय फिग्लाय फोरोंगिरि बिथांमोना थिसनबाय थायो बिथांमोनाव फोरोंगिरिनि आंखालानो गैया दा जोंनाबो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव जोंनि बिटिसि सोरखारा थिसनथायनि राहा लानांगौ आरोखि दा बेनो आरोखि जोङो बेफोर जोंनि समस्याफोरखौ जोंनि जेंनाफोरखौ जोङो जयै सावरायनानै सुस्रांनो थाखाय जोङो मोनसे प्रग्राम लाबाय जोंनि जेसेबां रिसेन्टलि जोंनि देरहालांनाय एमएलएफोर बे एमएलएफोरखौ जोङो ज' लेंनानै जोङो गुवाहाटियाव मोनसे जथुमनायनि मोनसे जों राहा खालामनो नागिरदों दा जोङो 21 तारिखआव गुवाहाटियाव थांनानै जोङो सरन बर' सारखौ जोंनि सासेल' नायल' जाल' आथिखालाव मिनिस्टार बिथांखौ लोगो हमनानै जों मोनसे डेट फिक्स खालामनो नागिरदों जाहाथे बिथांनि लिंथुमनायावनो जाहाथे बे मिटिङा जायो खारन जोंहा जोंनि जेंनाफ्रा माने बारानिफ्राय बारा जागासिनो दं आरोखि दा बेफोर जेंनाखौ जोङो बोरैहाय मा खालामनो हायो बोरै सुस्रांनो हायो बोरै समाधान खालामनो हायो बेखौ सावरायनो थाखाय जोङो रिसेन्टलि जोंनि देरहालांनाय गासैबो बर' एमएलएफोरखौ लिंथुमनानै जोङो सावरायनो थाखाय नाजानाय जादों आरोखि आरो बे बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो जोंनि मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो जों बुंबाय जाहाथे बिथाङा बे बेलायाव जोंखौ हेफाजाब खालामो आरोखि दा जोंहा बेनि अनगायैबो माखासे जेंनाफोर दंबावो जेरै बिजाबनि जेंना गोबांथार जायगाफ्राव गोबां स्कुलफ्राव बिजाबा सर्टेज जादों आरो सर्टेज जानायनि खारनबो दङ माखासे जेनेबा हमना लादो गभर्नमेन्टआ ओरैबादि खालामो जे जवाबारनि शिक्षा सेतुनि एनरलमेन्टजोंसो बिजाबखौ राननाय जायो नाथाय आथिखालाव ओरैबादि स्कुल दङ जे जवाबारनिख्रुइ देग्लाय सात्रफ्रा बारा आरो बबेबा स्कुलावहाय सात्रफ्रा खमायदों दा खमायनाय स्कुलफ्राव बिजाबफ्रा आग्लायहैबाय आरो बारायनाय जेराव बारायदों सात्रआ बेवहाय बिजाबा सर्टेज जाबाय आरो जेराव आग्लायदों बे बिजाबखौ रिटार्न खालामफिननायाव एसे लेहेमिया जादों बेखौ मोनफिननो गोब्राब जादों बिथांमोनाबो होफैफिना अफिसाव आरो जायफ्रा नांदेरगौ बिथांमोनहाबो रिक्वायारमेन्ट होब्लाबो मोननो थाङाखै दा बेबादि प्रब्लेम आरो ओरैबादि जायो जोंहा जे असमिया खिताबखौ साफायखांनायनि उनावसो एखे मुहुर्त समावसो जोंनो गोदान बिजाबफोरखौ ट्रेन्सलेट खालामनो थाखाय हरनाय जायो जों बेनि थाखाय जों 20 दिन 25 दिनल' समाय मोनो दा बे 20 दिन 25 दिनाव जोङो बर' बिजाबखौ ट्रेन्सलेट खालामनानै माखासे सावगारिफोरखौ जों एडजास्ट खालामनानै बा खालामनो थाखाय जोंनो मास मोनसे मोननैसो समाय नांगौ दा हाखु दाखु जायो जोंहा दा बिथांमोनहा राननो थाखाय रेडि जाबासो जोंनि बर' बिजाबखौ ट्रेन्सलेट खालामनो थाखाय जोंनो होनाय जायो बिनि थाखायनो जोंनि बर' बिजाबफ्रा एसे लेट जायो आरोखि दा दिनै साननानै नाय असमिया बिजाबफ्रा ओंखारजोब्बाय अलरेडि डिस्ट्रिबिउसन जाबाय नाथाय जोंनि क्लास 8नि 9नि जारिमिन बिजाब जिअग्राफि बिजाब आरो क्लास 7नि माखासे सानखान्थि बिजाब दिनैसिमबो मोननो हायाखै मानोना जोंनि बर' खिताबफ्रा दासो प्रिन्टिं अबस्थायाव दङ प्रेसआव दङ माने साफायगासिनो दङ दा दाख्लै मिनिस्टारा बुंदों बेखौ माने जुन मासावसो जाहैसिगोन होननानै बुंदों आरोखि दा आं खावलायदों बे फारसे जोंनि बिटिसि सरकारा एसे नोजोर लाखिनांगौ जाहाथे जोङो बर' बिजाबखौ साफायनो थाखाय ट्रेन्सलेट खालामनाय आरो प्रिन्ट खालामनाय जों जाहाथे 6 माससो समाय मोनो माने 3 माससो सिगां जाहाथे जोङो स्क्रिप्टखौ मोनो आरो बर' बिजोङाव ट्रेन्सलेट खालामनानै जों जाहाथे समनि सिगांनो जोङो बेखौ प्रिन्ट खालामनानै जोंनि गथ'फोरनो मोनहोनो हायो जोंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों अन्तत' क्लास 9नि आरो 10नि बिजाबफ्रा समायजों लोगो लोगो मोनाब्ला बिथांमोना जे मेट्रिक परिखा होगोन बे बेलायाव बिथांमोनहा एसे आख' फाख' जायो आरोखि बेनिखायनो जोङो जिहेथु बे इसुफ्रा जोंनि बर' थुनलाइ आफादनिल' इसु नङा गासै बर' हारिनिनो मोनसे इसु बे हिसाबै जोंनि लकेल गभर्नमेन्टआबो बेयाव बिबान दङ आरो जों मिथिगौ दा आथिखालाव जोंनि बिटिसिआव जेसेबांनाखि एमसिएलएफोर दं इएमफोर दङ जेसेबां एमएलएफोर दङ बिथांमोनहा बे जातीय संगठननिफ्रायनो फैनाय बे हिसाबै जोंहा बिसोरनि सायाव फोथायनाय दङ आरो जोंनि बर' थुनलाइनि इसुस
माने बर' हारिनि इसुस जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बिथांमोना जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होगोन आरो जिखुनु मुहुर्तआव जोंनि गेजेराव खैदां खैफोद फैया मानो बे खैदां खैफोदखौ ज' सावरायलायनायनि गेजेरजों खुनु मोनसे पार्टि लालायाबालानो जातीय संगठनखौ लानानै जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बे बेलायाव जयैनो सावरायनायनि मोनसे आबहावा सोरजिनानै आरो जोङो ज' सावरायनानै जाहाथे जोंनि जाथिनि इसुसफोरखौ जों सुस्रांनो हायो आं बिनि थाखाय बर' साहित्य सभानि सासे नेहाथारि जानानै आं बयखौबो खावलायहरदों आरोखि गोजोन्थों।